नों जेसेबां मोजां खामानि मावगोन एसेबांनो गाज्रि मानसिजों दावहा नांनांगोन। गाज्रिखौ फेजेननो हानाय गोहो थाब्लासो मोजांखौ मोनगोन। सिमाङाव दावबायनायाव मोनसेल' मुवाया हेफाजाब होयो, बेनो जाबाय लामा। नों बे बाथ्राखौ मोनथिनानै लाखा, बे मुलुगनि सुबुंफ्रा सोरां दिन्थिनानै खोमसियाव आन्दायहोयो। जानो हागौ सोदोबा खाब्रां, नों बेखौनो फोथाय। गोदै गोदै रावखौ लुबैयोब्ला गाब्र'नांगोन। खुसिया ओरैबायदि आथुर दि दान्दिसेबो नेथ'आ, आरो दुखुआ ओरैबायदि अख्रा दि ब्रा ब्रा नारहरोब्लाबो थाङानो। लोगोनि उन उन दाखार, मोजां मोननायनि उन उन दाखार। जुदि नों खारनो गोसो दंथारोब्ला गावनि लाइफ दानो थाखाय, गावनि जिउ दानो थाखाय खार। सोलेरा दैजों गोथार जायो आरो सोलोआ गियानजों, गोसोआ सैथोजों, आरो जिउआ मोजां खामानि मावनायजों गोथार जायो। आखल आखुआ जेसेबांनो गाज्रि जाया मानो, जुदि नोंनाव रां दं, सुबुंफ्रा नोंखौ मुलुगनि बयनिख्रुइबो मोजां सुबुं होननानै सानगोन। बेखायनो गावनि लाइफ दानायाव, गावखौ फसंनायाव फकास खालाम। नङाब्ला जाय मानसिया नोंखौ नायनो थाखाय गिदिङोमोन, बै मानसियानो नोंखौ नुनानै गिदिंलांगोन।